Hello everyone, welcome to my YouTube channel. गिबियावनो साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों बावहरग्रोनाय थाबाय क्रिसमास आरो निउ इयारनि साबायखर बावहरनाय थाबाय। बोरै दं लोगोफोर? दिनै क्रिसमास जाबाय, माने बर'दिन 2023 मायथाइनि। जोबोद गोसोखांदों क्रिसमासखौ, मानो होनब्ला उन्दै बैसोनिफ्रायनो क्रिसमासाव गोदान गाननाय जोमनाय गाननानै गिर्जायावहाय मेथाइ खननाय, रोजाबनाय, दामनाय देनाय, मोसानाय बेफोरखौ गोसोखाङो। आरो बर'नि ट्रेडिशनेल जाग्रायानो जाबाय बर'दिनावहाय एन्थाब, अनासि, फिथा लावदुम आरो मालाबा माने क्रिसमास जोबनानैहाय एंख्रंबो जायो। बेफोर गासैखौबो गोसो गोरबोजों गोसोखांदों। क्रिसमासाव माने बर'दिनावथ' थांनाय जानाय नङा, थांनाय जायासै, बेनिखायनो जोबोद गोसोजों गोसोखांहरदों। माने अन्नानै फोरबो जिसुआबो आंखौ निमाहा खालामथोंसै। नैबे बोसोराव आङो फोरबो जिसुनि मुङै आङो समखौ होनो हायाखिसै, बेनि थाखाय। नोंगौ, फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि पापनि थाखायनो फैदों बुहुमाव, आरो बार्थडे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि बेखौनो जोङो फालियो बर'दिन। बे बर'दिनानो जाबाय जोंनि ख्रिस्टियान माहारिनि देरसिन माने फेस्टिभेल। फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आं बेखौनो बुङो, हेपि क्रिसमास। आरो गोसोखांदों नैबे बोसोरसेयाव जोङो मा मावबोखो, मा मावबोआखैसै, गासैबो जोबनानै माने लास्ट दिन, दिनैनि दिना जोबथा दिन। ओमफ्रायोहाय बिनि माने बे बर'दिनानो नैबे बोसोरनि थाखाय लास्ट। ओमफ्रायोहाय नेक्स्ट इयारावथ' आरो गोदान दिन, गोदान बोसोर, गोदान बर'दिनखौ गोदानखौसो जों मोनसिगोन। नैबे बोसोराव बेनो लास्ट बर'दिन। आरो मोजाङैनो मोजां जालांथोंसै, जोबलांथोंसै साफ्रोम ख्रिस्टियान माहारिफोरनि गिर्जाया, आं बेखौनो बुङो। क्रिसमासनि मुङाव नै जोङो केन्डेल लागायबाय। हेपि क्रिसमास बेबी, क्लेप योर हैंड। हेपि क्रिसमास, क्लेप योर हैंड्स। हेपि क्रिसमास। फोरबो जिसुनि मुङै, क्रिसमासनि मुङैहाय नै जोंबो केन्डेलखौनो न'आव थानानै जालायबाय। जों बेयाव जालायबाय। नोंगौ, फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ मिन्थिगौ, जों गिर्जायाव थांनो हायाब्लाबो जोंजों लोगोसे न'आवनो फोरबो जिसु ख्रिस्ट' दङ। बेवहायनो जोङो जोंनि न'आवनो दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै केन्डेलखौ जलायनाय जाबाय। आंनि चेनेलखौहाय मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थोंसै।